khamani simit rujun nagirdों बिसोरो नै जायला जायलिफ्रा नैबे धातु दुर्बल जादोंमोन दाख्लै हामबाय दे हामनायालाय नैबे सुकुर आली नै जिरायना दं बियो मिस्ट्रि मावफ्रामो एसे नै ढालाय बावनांगौ नै अन्थाइफ्रा गारिफ्रा मा एसे समायना जायगालै बुंनाङालै हाजो हाला सारि सारि दैसा जिरि जिरि बे जाबाय मनजय टफि खायलाब मबाइल थुगासिनो खामानियाव गैया इसेबो बिराद बेखार मानसि नैबे सासे मिस्ट्रि हेड मिस्ट्रि नैबे नायग्रानो ठिकादार मिनिगासिनो फैगासिनो मानसिफोरा ज' नै खामानि मावनो ini जाबाय हारसा मानसि दै बर' रोङा बियो रायलायनो मोर नाम्बारा सेगला फोन करबो लागे भालो फोन न करे लागे सोर मानसिया बिराद भिडिअ कल रायलायो सिख्लाफोरजों बोरायबाबो हारामिदार बियो सादा नायै नायै जायो इउटुबाव हगारना